खोनासं नोंसोर खिन्थु मोजां मावाखै खिन्थु आंखौ मानो बेबायदि खानानै दोनदों नोंसोरो बे बुहुमाव रावबो मानसिया नोंखौ खाबथाना दोननो हानाय गोहो गैया मिथिबाय खाबथाना दोनदोंबाबो नोंसोरो आं सानसेयाव खारख'वागोन मिथिबाय आरो जेब्ला खारख'गोन नोंसोर खारग'खाया जोंब्लाजोबगोन सिथा हारानि बोराय साला बुन्दा बोराय आंनि मेगनखौ खावनानै लांदोंमोन मा सानदोंमोन नोंसोरो खारग'गोन सानदोंमोन ओइ फाग्लि हिन्जाव नोंनि मेगन खावनाया माबा आं मालिकमोन नामा आं खावनो होदोंमोन नामा हा रितुआसो खावनो होदोंमोन रितुआसो नोंनि मेगनखौ बोख्ल'नानै गावनि मेगन खालायना लादोंमोन बे रितु भारानियासो आंखौ मानो खादों नोङो खोनासं नोंसोर खिन्थु मोजां खामानि मावाखै दे जोंब्लाबो नोंसोरो हांगार जाजोबगोन खिन्थु मोनथिखा एंगारनोबा एंगारखा दानो एंगारबा एसे रेहाय मोनगोन खिन्थु जुदि एंगारा मोनथिखा सिगिनो फैदों नामा आंखौ सिगिनो फैदों खामानि गैया नोंनि सिगिनायखौ गिला मोनथिबाय नोंसो जोंब्लावगोन नोंसो आयै बे बांसिन बखिबाय थादों सोरबा खोनागोनसो बेनि खुगाखौ खाथेना दोननायानो हामगोन खुगा खाथेनो फैदों नोंसोरो हो खुगा खाथेनो फैदों खाथियाव फैदों नोंसोरो खाथियावल' फै आयै बिनि बाथ्राखौ बेबायदि खोनासंबाय थानांगौब्ला बयबो खोनाजोबगोन मिथिगोना बिनि थाखाय जोंफोर खैफोदाव गोग्लैगोन आयै बिखौ खाबथानानै मोजाङै खाबथासारनानै आरो दिरुं लाबोबावनांगोन मोजाङै खानानै खुगाखौ खाथेना दोननांगोन नङाबा बेसेबा प्रब्लेम जागोन आयै औ बेथ' नंगौ र' थांनाय दिरुं लायबाव थांनाय ओइ नोंसोर सागवा दे खिन्थु आं माबायदि मानसि सिनायाखै नोंसोरो आंखौ मोनथियावसो नोंसोर किडनेप खालामनो फैदों आंखौ सिनायाखै नोंसोरो हो नोंनि मेगनखौ बोख्ल'दोंमोन आनो नोंनि फिसाजोनिखौ बोख्ल'गोन नोंसोरनि किडनि लिभार गासिबो बोख्ल'जोबगोन मोनथिखा एंगारखा आंखौ सिथा फाफिबाय नोंनि दमखौ गिया जोंफोरो मोनथिबाय नोंखौ गिनाय नुला नोंखौ बेबायदि किडनेप खालामना लाबोनाया नङामोन मोनथिबाय नों खारग'खाला नों बेयावनो थैनांगोन मोनथिबाय नोङो उखै सेवग्लि बेबायदिनो थैनांगोन नोंखौ हेंगारगोन सानदों नामा आं थांना थाजासिम नोंखौ जेब्लाबो हेंगारखाया आरो जुदि जि खालि नोङो हेंगारगोन सानो बे खालि नोंनि जिउआ बे खालिनिफ्रायनो जोबथि होननानै सानखा थां जुगामि खुगायाव होथेनो थाखाय माबा लायथां खुगायाव खफानि बिखौ आब्रा हालासो आं हाला सानबेसे दोनगोन सानदों नोंसोर आंखौलाय हो नोंसोर गावबा गावनि खैफोदखौ गावनो लिंना लाबोदों मोनथिबाय सानबेसे थागोन आं बेबायदि दोन आंखौ जुदि लाखिनो हायोब्ला नोंसोरो सिथा सैमानि जा आं जेब्लासिम थांनानै दङ नोंबो बे जायगानिफ्राय खारग'नो हाखाया मोनथिबाय बे आंनि चेलेन्ज नोंखौ बेबायदिनो बुथारगोन आं रानहो दै ओंखाम होआलासिनो मोनथिबाय नों जुदि हाला आंबो शेली आंनि मुङाबो शेली मोनथिबाय राजाया बोरमाखौ नागिरनो थांनाया मोनबायना मोनाखैथाय सुखिया बोरमा मासे आथिलांगोन होननानै बुंदोंमोन र' लांगोन ना लांलाथाय बियो दाउफोराबो थैजोब्बायसो बेमार जानानै मा जादोंथाय दाउदै दैफा दैयोमोन राजाया दाउदै जानो मोजां मोनो दाउदै जानो हायोमोन दा दाउदैखौनो मोनजाला दाउआ थैनानै सुखिमोनावसो दाखालिबाय नुदोंमोन आङो दाउ हायथुखौ बेखौसो फसायसोदोंमोन आं दाउदैबो दैसेयैनो बेखौनो बायना लाबोगोन र' नङाबा हाथि लाबोगोन आं देसि दाउआ दामथारबो जायो फैसाबो दा गारनोबो हाया आथिखौनो लाबोनाया हामगोन नामा सुखिनाव सोंगोन र' दाउदैफोरखौ रानलायनानै जागोन होननानै सुखिया हरोबा लाबोसिगोन आङो बे मुला बिलाइखौनो सायनोसै आङो राजाया ओंख्रि थाब्ला मोजां मोनो बे मुला बिलाइखौनो एसे ओंख्रि संसै आङो आरो मुला बेदरखौ आलु दङ दरसे बेजोंनो एवनानै होनोसै जेबो गैयाबो रबिबार खालि गथ'आ माबा मोनसे जानो मोनब्ला मोजां मोनो ना बेदरफोर दाउदैफोर जेबो गैयाबो फरायफुनाय गथ' एसे मोजां जाहोनो हाबा मालाय मोजांनो ब्रेनफोरा मोजां जायोनो गथ'आ नांगौ बायदि मोजां मोनजायानो दाउआबो थैजोबनानै दाउदैयाबो मोनजाला दाहाय सुख्रिमोननाव थांनांगोन र' आङो दाउखौ आथिहरो नामा सोंनो आरो मबाइलबो चार्ज होनो दं माथो आंहा चार्ज हैनांगोन र' सुखिमोननाव बेटारियानो गैला खोमा बोरमाया लामायावनो दंखायोमोन गांसो जागासिनो मालाय ए लामायावनो दंखायोमोन दोनदाला गवाखैना ओहो दोनदालजों दंफाखायो लोगोसे दे होमबालाय र' आं बेखौ संनि दे जाथ'वाखै ओंखामा जेबो गैयाबो राजा बे मुला बिलाइखौनो ओंख्रि संसै आङो बेनिफ्राय बेदरखौ एसे भाजा एवनोसै बेदर मा बेदर दाउ बेदर नामा नङा राजा अबाव दाउ मोननो दाउ बेदर नङा नैबे मुला बेदरखौनो आं आलुजों एसे एवनोसै आं बेदरफोरसो जानो लुबैदोंमोन दालाय अबाव जाबावनो राजा सकाव थांब्लासो फैसाफोरखौबो सेफायलाबायनो हाया दे आं गाबोन फुवासेसो लाबोगोन दे ब्रयलारखौनो आं आरो माबा मामा मोना फैगोन होननानै बुंदोंना बिनिनो फैसाखौ दोनदों आङो बिसोर फैब्लाथाय हाथाय खालामनांगोन ना राजा ना बेदर बेफोरखौ बायनांगोन दालिफोरखौ बायनांगोन थावफोराबो इसिबां दामखा बेनिखायनो आं दा बिसोर फैब्लासो बायगोन हाथाय खालायगोन होननानै फैसाखौ सेफायाखै राजा
बेखौनो संगोन आं गोथाव जाखागोन अख्रां राजा थां सना थां दुगैहैदो थां सान्दुंआ दा थांसिगोनानो बाराबा नोंहा दा गोजांगोन होननानै बुंगोन थां दुगैदो थां बे गस्लाफोरखौ खुनानै दोन आं सुनांगोन 2-3 जाबाय नों गाननांला बेखौ आं होनबा दै गुदुं नाङा दे आं माबा दैखौ सान्दुंआव दोननि दसे आं गोजां सुयो होमबालाय दै गुदुंखौनो फुदुंनि आङो एसे दै गुदुंजों दुगै लोमजालायगोनसै आरो नाङालै दै गुदुं नांला आं दैखौनो सान्दुंआव दोनदो एसे गुदुं जागोन एसे बारल'यनि गरम मोनगोन थां बारल'य थां बे फाग्ला हारामि बोराया दिनैबो फैसा होगोन होननानै फैयासैयानो बियो बोराया साला बिराद हारामि बियो हारामिनि जार बियो सैथाना साला डेन्जार बियो बोरायनानैबो रानख्रबलायनानैबो डेन्जार टाइपनि मानसि बियो बापरे लरलायलायनो लराव बोरायलायबाबो बापरे डेन्जारखा एक नाम्बारनि हारामि बियो एक नाम्बारनि हारामि फैसा बिनायलाय फैयाखै बियो खारखोमादों फनाबो नाङाखै बोरायना साला नों पुलिसफोरजोंसो हमजाबाय नों सोरजोंबा बुथारजाबायसो बोराया हारामिद्राय दा नों थैबायसो बोराया थैबाबो जालाय माथो अरजायो बे हारामि मानसिया थैनांगौ बियो आंथ' हारामियानो आंनिख्रुइ 2 गुन हारामि साला बोराया खुथाया नों सोरबा बुथारबायसो फैगोन होननानै बुंदोंमोन माथो मोख्रा बोराया सियाल बोराया फैगोन होनना बुंदोंमोन माथो फैला फनाबो नांला आंनिबा थैबायसो खोमालै बोराया नि प्रेसारफोर उथिनानै गोलैना थैनासो थाबाय बोराया थेवबो बोराया फैनानैबालाय गरनैसो मोनजागौमोन आरो बोराया बुंदोंमोन बेखौ पुलिसफोरा नागिरगासिनो होननानै नै पुलिसफोरजोंसो हमजाबाय बे बोरायखौबो आं बिराद गियोलै जायखिया बोराया दाख्लैबो न'आव संनाय बाथ्राफोरखौ खिन्थायाबानो जाबाय बे बोरायाबो बिराद डिस्टार्बलै साला थैबाबो मोजाङै बे बोराया अबावबा माब्लाबा खोन्थानासो होलाबायगोन बियो बोराया थैबाबो जासिगौ बियो औलै बे हाला बोराया थैबाबो जाथारसिगौ उखैनाया थानो हाला ओंखाम नांगौ मायबा हर आंनो जानो दै ओंखाम दै खोनादोंना खोनायाखै दै सिगोन आङो आंखौ निमाहा हो दे दै लाबो एसे दै नोंसोर बेबायदि आंखौ जाया लोङा बेबायदि दोननानै मोजां खामानि मावाखै नोंसोरबो बेबायदिनो फाफनांगोन दै आंखौ मानो साजा होदों नोंसोरो आं साजा होनोबा रितुखौ हो आं बियो अर्डार होनायखायसो मावदोंमोन बियो बुंनायखायसो मावदोंमोन आङो बियो फैसा होनायखायसो मावदोंमोन आंहा जेबो दाय गैया बेयाव ओंखाम दै सिगोन आं दै बे बोराय सासेखौबो हालासो आङो देनासो बुथारना दोनसै खोमा आङो खुगायाव खफा होनानै दोननानै बुंदोंमोन ना होआखै नामा खफा होदोंमोनथ' आं आयै होमब्लालाय माखौथ' गाख्रबबाय थादों बियो साला सैमा बोराया खासि खालायगासिनो बियो गाख्रबनो नांगौबो गाख्रबबाय थायो दानो रुवादो देथारनानै सिथ्लायावनो फबना दोनसै नामा आं मिन्थिखागौमोन आयै बेबायदिनो जागोन होननानै दा सोरबा मानसिया जुदि खोनायो जोंफोर सानैनि थाखाय बेसेबां गिदिर प्रब्लेम क्रिएट जागोन मिन्थिबायना आं बेखायनो बे बोरायखौ लाबोनो होखायाखैमोन नोंनो हमनानै लाबोबाय दा नोंहा बेबायदि गाख्रबबाय थायो सोरबा जुदि खोनायो सोरबा जुदि नागिरना फैयो सोरबा जुदि मिन्थियो मा जागोन मा जानो जायखिया जाया मानो प्रब्लेमखौ जों हेन्डेल खालायगोन मिन्थिबाय आरो बे बोरायखौ आङो दानो गोसोबानो बुथारनानै दोननो हायो नाथाय बेखौथ' दानो जुदि खेबसेनो बुथारना दोनो बियो मा मोजां जागोन आंहा बुथारनायनि आं जेबो मजाखौनो मोननाय नङा बेयो आंखौ जेसेबां खस्थ' होदों बेखौ एसेबां गोरलै थैनाय होगोन आङो बिखौ आङो ओरै हारा बायदि जोंसि बायदि दोंसेल' खालायगोन आं बिखौ रानहो बुथारगोन आं बिखौ बेनो बिनि साजा थरफायनांगोन बियो थरफायथारबाय बुथारगोन आं बेसो बिनि साजा अब्लासो आंनि गोसोआबो सान्थि मोनगोन आंखौ किडनेप खालायनाय समाव बेसेबां आलाय सिलाय खालामदोंमोन आंखौ सालाफोरा आं मिन्थिगौ आयै नोंखौ बिराद खस्थ' होदों बिसोर थैब्लाबो बिसोरनि साजाया थैनायनि उनावबो खमानो जागोन आंबो बिसोरखौ बेबायदिनो थरफायजानो लुगैयो थरफाय थैजानो लुगैयो नाथाय बे जायगाया बिनि थाखाय नङाना आयै थांलाय फैलाय मानसिफोरा फैबाय थायो नुबाय जेनेबा नुब्ला मा जागोन बियो नुवा र' आरो बे रुमना मोननै माने भेन्टिलेटर दं र' बेयाव बार हाबनो हानाय माबानो हानाय बेनिखायनो आवाजफोरखौ एसे फैगासिनो बे भेन्टिलेटरखौ आं आं इथा लाबोनानै सिमेन्ट लाबोनानै धालायना होजोबनानै गरं गैयै खालायना दोनजोबगोन आं बे रुमखौ
बेबायदि खालायब्ला माथोफोरा फैनाय नङा साउन्ड प्रुफ जाना थागोन बेखौथ' खालायबाय बेनिफ्राय सोरबा मानसि फैब्ला रावबो फैया सोर फैनो बे रुमखौ जोंफोर बन्द' खालायना दोनखागोन दाबोथ' बे रुमखौ थाला मारिना दोनखादोंना जेनेबा एबारो बे रुमनि सिगाङावनो माबा माबि बुस्थु दोनगोन दरजा मोखाङाव जाहाथे बेयाव रावबो फैया औ आयै बेबायदिनो खालायनांगोन एसेबां गोरलैबो नङा डिफेन्सआव साख्रि मावनाया जे बजरं बली की जे हनुमान लासिंसिं दिनैबो गैलायाबानो जाबायलै आखाइखौ फिलायनाय बायदिसो मोनबाय जेन थेन टपसिम सहैनो हाबानो टपसिम सफैबाय यस आई डिड इट सब्र का फल मीठा होता है yes good get the top thank you sir